आङो सान्तिपुर बाजार कमिटिनि सासे दैदेनगिरि जानानै आङो बे अशक बसुमतारी जि फंबाया उन्दै समनिफ्राय बिथाङा गावनि नखरनि माखासे उसुबिदाखौ लानानै दिनै नाजानानै दिनैसिमाव गोबां बोसोर जालांबाय। बिथाङा सानसुमै हार्डवेयर जे दखान बेखौ सोलिनाया दिनै अशक बसुमतारी बायदि आङो बे ओनसोलाव बे सान्तिपुर ओनसोलाव साफ्रोमबो दखानदार बिथांमोनखौ बिजनेसमेन बिथांमोनखौ आं खावलायो जाहाथे बेबादिनो बिथांबादिनो नाजानानै मोजां इयुनाव बेबादिनो गावनि जिउ आरो न'खर खुंलांनायाव बेबादिनो बयबो लैहोर बेबादिनो गावनि साननाय एबा हनायखौ मोनसे बिजनेस हिसाबै लाङो आं बेखौ आसा खालामो। जोंनि ओनसोलाव हार्डवेयर होनोबा बेनो सिगां होननानै जों बुंनो हायो। आं बावहाय दिनैनि दिनाव मोजाङैनो फोथायनाय दङ। दिनैनि दिनाव जोङो साफ्रोमबो बेकार थानायनिफ्राय आङो लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैदों। दिनैनि जि सानसुमै जि हार्डवेयर जि दखान अशक बसुमतारी जि फंबायनि जि दखान आरो फंबायखौ नायोबा बिबो सासे गोरलै एबा लाइमोन अबस्थायावनो दङ। बिथाङा दिनै बे लाइमोन अबस्थायाव बेबादि सासे बिजनेसमेन जानो हादोंब्ला दिनै बिनिफ्राय गोरोंसिन गोबां लाइमोनफोर दङ आरो गोरोंसिन आरो बिदिनो फरायनाय बिदिनो बेकार जानानै थानाय गोबां लाइमोनफोर दङ। बिथांमोनाबो दिनै बेबादि हायैनि जेबो माने गैया आं बेखौ सानो। आं बेखौनो आं खावलायहरनो लुबैयो। मानो होनोबा साफ्रोमबो लाइमोनफोरा गावनि बिमा बिफाखौ आसा खालामालासिनो गावबो साखाफारा जानानै इयुनाव गावनि जिउखौ दालांनायाव मदद मोनगोन आं बेखौ आसा खालामनानै बयखौबो लाइमोनखौ आं खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि बिजनेस हामसिन जाहैबाय आरो बेनिफ्राय साबसिन नाजाबावनोसै। आंनियावथ' इटा सिमेन्ट रड थिं रं मथा मथि एभ्रिथिं मोनजोबनाय जायो। मथा मथि 12 बोसोर जाबाय आं 12 बोसोर। लाइमोनफोर सेंग्राफोर दंना बेयो मथा मथि ओरैनो फल' खालामनानै अनेक बिजनेस दङ। जेनेबा हार्डवेयर नङाबाबो दस्रा गुबुन दङ। गस्ला दखान बिदिनो स्टेसनारि दखान अनेक बिजनेस दं आरो बेखौ सोलोंनानै लानो हागोन आरो। যিহেতু আমাৰ নতুন ব্যৱসায়ী ভাইটিসকলে আজি যেনেকৈ ধৰক অশোক বসুমতাৰী তেওঁ যিটো আজি আমি উদ্বোধন কৰিলোঁ নতুন দোকানখন, তেওঁ মানে সপোন আছিল যে আমি তিনিমহলীয়া যিটো বিল্ডিং এটা গঢ়াৰ যিটো ইচ্ছা আৰু তাতে সকলো আমাৰ যিটো এৰিয়াৰ বুদ্ধিজীৱীসকলৰ যথেষ্ট সহায় সহযোগ আছে। এই বজাৰ কমিটিৰ প্ৰেচিডেণ্ট কমল নাৰ্জাৰীৰ নেতৃত্বত বৰ্তমান কমিটিখনে বহুত মানে প্ৰতিষ্ঠানক মানে ব্যৱসায়ীসকলক সহায় সহযোগ কৰি যিটো এনেকুৱা নতুন যিটো উদ্যম প্ৰতিষ্ঠানবিলাক ব্যৱসায়ীবিলাক ডাঙৰ কৰাৰ কাৰণে যিটো এটা প্ৰচেষ্টা, তেওঁলোকৰ প্ৰচেষ্টাত আমিও সহায় সহযোগ যথেষ্ট কৰিবলৈ পাইছোঁ। ইয়াতে আমি নথি আনন্দিত। যিটো বিজনেছ পলিচি অশোক বসুমতাৰীৰ প্ৰত্যেক জাতি জনগোষ্ঠীৰ মানে কাষ্টমাৰ ক্ৰেতাসকলৰ লগত তেওঁৰ যিটো সম্পৰ্ক খুব ভাল।